लोगोफोर दा आङो जोंनि आबै आबौखौहाय माने मोनसे आंनिफ्राय माने मोनसे कुइसन सोंनो नागिरदों आरो माने दा आबै आबौमोनाथ' माने बुहुत बोरायबाय बुरिबाय माने बिसिनि जिउआ दानो दं दानो गैया बेनिखायनो मोनसे आं इन्टारभिउ सोंनो नागिरदों आरो दा जेन'बा आबैया माने उन्दै समनिफ्राय माने आबैनिया जेन'बा बे आबौखौ मोनैनि सिगां सिख्ला समाव सोरमोन जेन'बा गोसथोनाय दंना गैयामोन आबै मेरलामोन ओमफ्राय जेन'बा मबाइल दंना गैयामोन गोदोनि समाव आबै गोदायमोन ना मा मबाइलबो गैखायामोन जेन'बा मारैथो गोसथोलायोमोन गोदोहाय जेन'बा सिगां गोसथोनाय दंमोन आरो मेरला फन गैयामोन होनबा गोदो बिदि गैयामोन ना ओमफ्राय दा जेन'बा बे आबौखौ मारै मोना जेन'बा बे आबौखौ नायनायनोसो मोनदों नायबाय खबरा थांबाय दा बिदिनो नायबाय थांबाय खबरा नायबाय आंबो न' नायफैबाय ओमफ्राय ग्रोब रायजोफोर सेंग्रा सिख्ला बुरै सिख्ला फैबाय गुरलाब गुरलाब ओमफ्राय बे ओमफ्राय हाबा होबाय अखानायै थांबाय आबौआ गोसथो गोरा ना नों गोसथो गोरा गोसथोबोबाय नायबोबाय आबौआ गोसथो होदों आंहाबो न' नायफैबाय ओमफ्राय बे आबौना गोसथोनाय दंना गैयामोन गैयामोन बे सिख्लाफोराव सेंग्राफोराव आबौआथ' दा लोगोफोर माने खोमाया बारा खोनाया आं दा सोंसै फंनैसो ओमफ्राय गोदोथ' आबैया माने बुहुत एमावसो फानोमोन दा ससेयावसो गोदो सिख्लायाव माथो मावोमोन गोदो सिख्लायाव बिदिनो जि दायोमोन ना रुवाथिफोर थायोमोन ना गोदो न'आवसो जोंहा रुवाथि लाखायो गोदो आबैना न'आ बबेयावमोन सिख्ला समाव उन्दै समाव गेलागुरियाव गोदो गोसथोनाय दंमोन आरो मेरला दावराव दावसि जालायलायदोंहाय गोदोहाय रुवाथिना बखालि थायामोन आबैयालाय आं गोसथोनाय हौवाखौ 7 मानसि गोसथोबावदों नों गोसथोनाय हौवाखौ आङो गेजेर गेजेर फैबाय बिनाव आबौया गोदो लेखा फरायनो मोनदोंना मोनाखै बिहा फरायदोंना फरायाखै नङा नोंखौ होनदां आबै नोंखौ आं फरायनो जिरायथ'बावनो दसे र' फरायनो मोनदोंना मोनाखै होनदां मोनाखै जोंहा साब्रैबो फरायनो मोनाखै ओमफ्राय फंबायफ्रा सानैया फरायनो बा फंगाजोंबो रोङाखै सानैया रोंदों दा गैला 3 रोंदों 6 जन नालाय गोदो होनबा मबाइल गैयामोन आरो मबाइल गैखायामोन ओरैनो रुवाथि दाहोना थानानैसो गोसथोलायोमोन आरो जोंहासो दाहोना लायो रुवाथि लायो नोंस्रा आं थाफेरनो मोनाखै गेलागुरियावमोन नोंसिनि जोनोम जायगाया बे हालां बाजारावलाय बोरैथो फैखो फैबाय हाबा जाफैनानै बै मन्दिरनि बोरै सोनाबनि न'आ ओरै थांबाय सोनाबहा ओमफ्राय बे ओरै हाइरड थांबाय बे ओरै न'नि गैया होमबा दा ओरै थांबा ओरै आगदा जायो ओमफ्राय ओरै फैबा ओरै आगसि जायो खोलाहा न'से बे गेजेराव न'से बोराय बुरि न'आ बेहायनो ओमफ्राय दखान दङ ओमफ्राय जोंनि आइयालाय जेन'बा आइया बबे जायगायाव जोनोम जाफैया जेन'बा ओमफ्राय बेहा बे बोराय बुरिनाव बै आइया नङा जोंनि आइया होनदां नोमाया बै खाख्रमारियावसो जोनोम जादों खाख्रमारावसो बे मैनाथि होननाया बा एमाव फाननाया नैबे हालां बाजारावसो जाफैदों ना एमाव फाननानै बावाखै बोसोरनैल' जादों बोसोरनैल' बोसोरनैल' जायो नामा गोदोनिफ्रायनो जों एसे उन्दैबानो नोमायमोन खालामबानो देदों आङो ओमफ्राय दा हजोंनि आमाया नायफैगोन ना नायफैला नोंखौ आबै फैना फैया दोना फैया बे देनां फनफोर हरलाबाया गैया खबर हरथाराखै ओमफ्राय दा जेन'बा आबै लोमजानाय साजानाय नोंहानो निथायनो गालांबाय गावहा फैथ'ला नै देनां थैबायबायबा बिसिनाबा सिखारनो हाबा नायफैया बे थैनायफ्रा लेंहरबा सारादुफ्राव फैगोन होमबालाय नायफैथायाना जेबो दा फैथ'वाखै फिसाफ्राथ' बुरखांबाय आमाया फिसाला सासे नोंजों गेलेफ्रामनाया बे मोनाखै देरसिना मोनबाय फिसाजोफोर 3बो हाबा जाबाय फैनो नागिरबाय थायो नै आं दा माबाथ'वाखै ओमफ्राय दा आबैनि जेन'बा गोसोआव माने दुखु मोननाय मोनगोन ना मोना जेन'बा नोंसोरथ' जेन'बा दा बोरायबाय बुरैबाय आयै आं उन्दै जासिनबा हामगौमोन आं उन्दै जासिनबा हामगौमोन होननाय बेफोरबायदि गोसोआ सानगोन ना साना जों थैसिगोन मासिगोन बेफोरबायदि गोसोआव नङा जेन'बा दुखु मोनगोन ना मोना होनदां साननाय जेन'बा गोसो सिङाव साननाय दुखुआ थायोना माने मानसिफ्रा सानो आरोना माने बोराय बुरै समबा बैसो जायोबा आंहा थैखासिगोन मागोन जेबो साननाय थाया बेबायदि सानो आरो अनेक मानसिफ्रानो ओमफ्राय जायहा बोराय बुरै जायो बिसोरसो सानो आरो दा आबै आबौनि माने गोसोफ्राव मा सानो जेन'बा जोंनि जिउआलाय मालायबा मा सानो
बिदिनो दिनै दं गाबोन गैया थैबा हामसिगौ जेनेबा सिख्ला समनि जेनेबा गेलेबोनाय बायदि बायदि ओंखाम ओंख्रि गेलेनाय बायदि बायदि माबाफोरखौ गोसोखांगोन ना खाङा बेफोर मानो गोसोखांलाबायो गोसोखांनाय फैला दा माने बोराय बुरि जाबाय नालाय दा जेनेबा फिसौ फिसाफोरखौ मोजां जालांथों होनना नोंसिनि गोसोआव सानोना बिदि जाबाय आबौ दा लोगोफोर दा आं आबौनाव सोंसिगोन आबौआथ' माने खोनाथायखाया आबौ ओइ गोदो लेखा फरायनो मोनदों ना मोनाखै गोदो लेखा फरायनो मोनदों ना मोनाखै गोदो हो लेखा फरायनो मोनदों मोनाखैना औ माने लोगोफोर आबौआथ' माने बारा खोनाया माने खरा रायलायथारनांगौ आरो माने बारा खोनाया ओंखायनो आं दा आबौखौ सोंनाय जाला आरो